खुलुमबाय का सिनि लोगोरंनो तानि बेलाय नतिनि जों सिरियास नि बागै जत लोगोन बसंग मा फाइका सिनि फेमिलि वा जों बेलाय चलियानि बागै तिनि सिनि साराय खरकसा टंमानि बिनि उमर गाय 10 मासिको बेलायनो परबेला बकलाइका बिनि बखा नितयै बिन बखा ऑपरेशन खाय नंगो हार्ट ऑपरेशन हिनो जों तो सिजायाबा हंकाय अबनो बेलायनो नांगमानि जरावा ताबुकसिनी रां फैसानि प्रब्लेम मुई टंखा ते लुकुनि सुबासो नांगो जत लोको खाका हनो सानो मुसंगो जरावा बनो तलांगा नांगो बायरे वसे चेन्नाइयो जत लोको रक जेखा चिनि आसुक लोको तंनाय रंग कबंग मुसंगो बनो जोंनो किसा सुबाय जाबायदि अजरावा जों बेलाय लुकुनि सुबासो नांगै टंगो जत खाका हनो जों बेलाय चुकिया चिनि फैमिलि रक जों सामखायके साजाने बरक जों अबाय फास्टर हाते अबा थांसिम बन ऑपरेशन खायनि बेलायनो जों सुगियांगै तका जतन फंबाय।